दिनै चिरां जिल्लानि फानबारियाव आलायारन थियेटार बेखेवनाय हाबाफारि खुंदों। बेनि लोब्बायै दिनै फुंनि 9 रिंगासो समाव हाबग्रा गेटखौ बेखेवग्रोनाय जायो। हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै फानबारि दालाय एबसुनि आफादगिरि सानसुमा ब्रह्मआ बाहागो लानानै बेसेनगोसा बिबुंथिखौ लाखियो। ओनसोलनि माखासे गोरों-गोरा सुबुंफ्राबो बाहागो लानानै दिनैनि बेखेवनाय हाबाफारिखौ गाबगोनाङै जाफुंसारहोयो। दिनैहाय पानबारि हालामावनो जोनोम मोननाय बर'नि आलायारन थियेटार, बे आलायारन थियेटारा देग्लाय 2023 मायथाइनि जिनाखि बिथांमोननि हाबाफारि, दा बेनि थाखाय बिथांमोना दिनैहाय बिथांमोननि जिनाखि तालिम बेखौ बिथांमोना दिनै बेखेवनो बा जागायनो दिनैहाय आखायाव लादों। दा बिनि सिगां बिथांमोननि तालिमनि हाबग्रा गेटखौ दिनैहाय बेखेवनो दिनै बिथांमोना सिगांदों। दा बेयाव नुजानो हानाय आलायारन थियेटारनि बिगोमा मानगोनां उत्तम सेक्रेटारि बिथां, बेयावनो नुजानो हानाय जोंनि पानबारि दालाय एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथुन बसुमतारी, लोगो आफादगिरि उदां बसुमतारी आरो गासैबो नुजानाय आंनिनो मावथि फारियारिफोर बिथांमोन, बेयावनो नुजानो हानाय आलायारन थियेटारनि बिगोमाजो मेडाम रजनि नार्जारी, बेयाव नुजानाय आलायारन थियेटारनि मानगोनां लिरगिरि बिथांमोन, मानगोनां फावगिरि बिथांमोन आरो गासैबो नुजानाय जोंनि पानबारि हालामनि रायजो राजा बिथांमोन। दिनैहाय आलायारन थियेटारनि तालिम जागोननि जेनाखि हाबग्रा गेट बेखौ बेखेवनो थाखाय जोंहा बिटिआरनि मानगोनां हारिमु आरो गेलेमु आयदानि मावफुं सोद्रोमा दावबैसा बिथाङा बेयाव बे हाबाफारिखौ मावफुंनो गोनांमोन, नाथाय बिथांनि माखासे एंगार हायै खामानिनि थाखाय नैबे हाबाफारिखौ मावफुंनो हायाखै होननानै बा नुजानो हायाखै, बेखौ दिनैहाय आलायारन थियेटारनि बिगोमा बिथाङा फोरमायदों। दा बिथांनि जेनाखि हाबाफारि, बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोंखौ पानबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बा आं सासे आफादगिरि हिसाबै बिथांनि खावलायनाय बायदियै बिथांमोननि हाबाफारिखौ आं दिनै मावफुंनो सिगांदों। दा बेयाव बेखौल' बुंनो लुबैदों जे दिनैहाय आलायारन थियेटारा जाय नोजोरखौ लानानै, जाय थांखिखौ लानानै दिनैहाय पानबारि हालामावनो जोनोम जादोंमोन बा पानबारि ओनसोलावनो बेखौ गायसननानै दिनैहाय हाबा मावगासिनो दङ। दा बेनि गेजेरजों आं बेखौ मिजिंथियो जे जोंनि बर' समाजाव बर'नि राव, थुनलाइ, हारिमु बे गासैबो बिथिंखौ नैबे जौगाहोनाय फारसे दिनैहाय बे आलायारन थियेटारा दिनैहाय बेखौ हाबा मावबोदों। आरो बेनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि बे गासैबो बर'नि राव, थुनलाइ, हारिमु बेबायदिनो थांनानै थाबाय थागोन। इयुन समाव बियो मोजाङै मोजां जोंनि बर' हारि दाफांनायाव मोनसे बिहोमा बेखौ लांबाय थागोन। आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जेनाखि थांखि बे जेब्लाबो जाफुंगोन। जोंनि बर' समाजाव आलायारन थियेटारखौ बयबो रायजो राजाफ्रा अनसायगोन, बयबो बजबनानै लागोन, बयबो बे आलायारन थियेटारखौ दिनैहाय नायगोन, आं बेखौ मिजिंथिबाय। आरो बेयाव थानाय गासैबो फावगिरि बिथांमोनहा बिथांमोननि जेनाखि रोंगौथि, बिथांमोननि जेनाखि टेलेन्ट बेखौ दिन्थिलांगोन आरो बेखौ बर' रायजो राजाफ्रा गासिबो गनायना लागोन।